रुदों र' साव बानायनि दिनै ब्रेकफास्टआव आं बेखौनो बानायना होनोसै एसे खम जानायनि आं नैबेखौ होफाबाय मामोनथाय बियो आगोलनि एसे दङमोन सानैल'सो जागोन नालाय थैयो दै गुसुदो सुस्रानोसै दा दै गुसुदो सुस्राखांनायनि उनाव आङो आखायाव रिफाइन थाव लानानै दा इयाव फोनजोबनोसै माने सुस्राखांनायनि उनाव दै सर' होनानै दै थांजोबनायनि उनाव रिफाइन थाव होनानै बिदिनो फोननोसै दा एवनायाव सिथारि बायदि जाबाय बाबुनो होनसै आं बाबु नो बै सबजिफोरखौबो जाफाजोबबाय बाबु प्लेटखौ नागिरना मोनासै आं बे प्लेटावनो होबाय खुलुमबाय बयनिसिमबो दिनैनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरबाय आरो गासैबो मोजाङैनो दङ होननानै आसा खालामबाय दा 9:30 जाबाय फुंनि आं बाबुनो ब्रेकफास्ट होखांबाय आं दहाय लाल साहा लोंदोंमोन दा जाथ'वाखै आङो ओमफ्राय साव जाया सान्दों एसे माने गेस जाबाय थादों मुलि जानाया बेनिफ्राय दा हासबेन्डआबो उथिथ'वाखै उन्दुगासिनो दिनैथ' सानदे ओमफ्राय खामानिबो गैया नालाय आंबो फोजायाखै उन्दुबाय थाथों माथो खालामनो उथिनानैबो दा बिदिनो नायलांबाय था नोंथांमोना मा खालामनाय जायो आं दुगैहैनि खानाय लोबलागादों नै गिसोगारजों बिराद गोजां माने गोजांनाय बारा जाबायना बेनिखायनो बोरै खर' लोबनो सानदों थेवबो लोबहैनोसै बेबो सुनो लागा दं माखासे माने सुनाय जागोन ना जाया दा ना दायो हरावसो सुनाय जायो जेबो थिग जायाखै अमा बेदरखौ आङो संख्रि होनानै दै गुदुङाव दसे सोमना दोननोसै गाइखेर दाखा बहुद दिन जाबायमोन जायैया दिनै जानि आं बिराद मोजां मोनखायो ओमफ्राय गेजेराव गुसु बाराखाय जायाखैमोन आरो ओमफ्राय दिनै लाबोनो होबाय आं बिराद मोजां मोनो संहोलांसै दा किचेनाव दङ आङो दानि मिस्टारा थांनानै बेफोर गासैखौबो लाबोदों अमा बेदराव आङो संख्रि एसे होनानै दै ओंखारहोनि बेनिफ्राय दसे बाहेरायाव थाहैथ'नि दं साननैसो सिगां लामनाय गलमुरिस ब्लेक पेपारा रानबाय बांद्राय रानद्रायबायसो बेदराव दै होखांनानै दा लाइ होनोसै गाइखेर दाखा लाबोनायखौ आं बिदिनो टेमायाव दोननोसै टेमाबा खुरै जिखुनुआव दोनजायो दा आंनियाव टेमा दं नालाय टेमायावनो दोनबाय नैबेथिंजाय सासेनि जखा ना आलु संगासिनो माने आंनि थाखाय बिथिंजाय लाइजों अमायाबो मोनबाय बेखौ एसे रानहोबावनि बेहाय होजायो नाफाम ओमफ्राय माइ मोनसेया गोजाया फानलु बमब्रा आसार बेनिफ्राय बानलु नाफामखौ बिदिबो बानायोनो आं मोनथियामोन आरो जोंनि खाथिनि आब' सासेया बानायफैदो आंनियाव फैनानै बेनिफ्राय जानाय थाव होदो ना ओइ गोजाया माथो गोजा माने जोंनाया अ बानलुनि आसारनि ओमफ्राय आलु होफागोन दे बानाय आंथ' मिथियाबो नों बानायना जाहो खेबसे नै मालाय बानायना जाहो दैया इयाव बारा गैया दे आं दिनैसो नुबाय लाइटारा इनो लगायना हो नाफाम मोनजासिगोन आरो दिनै मोननै सिटि मारिबाथ' दं दे जागोन दा फन खालामगोन आं गाइखेर दाखाखौ जानि र' नङाब्ला दा आरो बेलासि जाबाथाय माने जानायानो जानाय नङा दा गोसोआव थानायावनो जानि बे गाइखेर दाखा एसे बिनिफ्राय लाइ अमा ओंख्रि संनायखौ आं आब'नो एसे हरनायदो र' नै आब' जाबाय खोमा नाफाम आरो आलुआबो मोनबाय नै नोंथांमोना नुदोंना कुकारनिफ्राय जों दा बख'नोसै मोजांथार मोदोमदो न'निनो ना न'नि देनाय आलुखौ मा खालामगोन दा दे दिनैसो मोनजासिगोन बिराद गोथाव बानाय दोनखागो दे दोगो मिसिं जातिफोरनि खानानो बियो आंथ' मिथियामोन बानलु सामब्राम गुफुर नाफाम बेफोर गासैखौबो दा मिक्स खालामजोब्बाय नाफ्लेजोब्बाय बिनि सायाव आलुखौबो होनानै दा बिदिनो नाफ्लेबावसिगोन आब'निफ्राय दिनै मोनसे गोदान रेसिपि मिथिनानै लाबाय
कालारा मोजां फैयाखै बारा एकदम किचेनाव इदिनो उगेन गोदो जाबायानो रेडि जाबाय दानिया जानो हासिगोन बे आब'आ आगोल मिसिंफोरनियाव थायोमोन ना बेनिखायनो बुहुत माबा माबि मिथिगो मिसिङाथ' आंनि न' खाथियावबो दं नाथाय आं बारा बिसोरनि जानायनि बिखय मिथिया बिखौ बुहुदानो मिथिखागौ जानो हानाय नाथाय आंनि थाखाय गोदान दानि आब'आ सानजौफुआव बानायनो नागिरनायखाय आंबो नोंथांमोननो देखायफानाय जाबाय बाबुजों आंजों जाग्रोबाय बिनिफ्राय हासबेन्डआ जाथ'वाखै आरो आदा सासे फैदों दाउ लाबोदों जोंनो आदाया गेजेर गेजेर फैखायो दे बाबुनि बार्थडेयावबो ओंखाम संनायाव फैदोंमोन आरो सानै फैदोंमोन आदा सानै ओमफ्राय बिनिनो सासे एसे सोमज्रोसिन आदाया ओरैनो रहानि खेबनै जाबाय आरो आं थांनाया बिसोरनियाव आंबो मोजाङै मिथिया जायखिजाया रहानि बिनिफ्राय दा जाथ'वाखै बिसोरो दाउखौ माने दाखालि फैसा होखादोंमोन लाबोनो थाखाय दाउखौथ' जेरावबो मोनो बिनिफ्राय बिसोर आदाला बिराद दाउ दङ नालाय फैसा होदोंमोन आरो दिनै न'निफ्राय फैनायाव लाबोफाबाय ओमफ्राय ओंखाम जाथ'वाखै आदाया दा दोनथ'यो बिसोर आं दाउखौ देखायनि नोंथांमोननो दाउआबो जा गिदिरथार बेनिफ्राय बिदिनो आरो दाथ' नै 2ता 2:30 जाबाय बिनिफ्राय गाबोन समबार दायो हरावसो सिथारनाय जागोन नामा ना दोनथ'नायसो जागोन दाउखौ आं बेहायनो सोना दोनबाय खामानि गैथ'ला दा आंहा जिरायथ'ना दङ बेनिफ्राय गथ'फोराबो गेलेगासिनो बिराद दावराव बिसोर सानैया जाथ'वाखै आरो दा जानोसै बा खुरना होनोसै बेनिफ्राय आं भिडिअखौबो बारा गोलाव खालामला नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो कमेन्टआव बुंहरदो दिनै बेखिनियावनो दोनथ'नोसै